गथ'नि कन्डिशनखौ नायनो हागोन आरोना नै उदैखौहाय अपारेशन खालामनानै बाहेरावसो दोननांदो। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायनाय थाबाय। आङो दायो जोंनि गामिनि गंसे न'खराव दंफैयो। मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय बिसा न'खरनिया। आं दा जाथायखौ फोरमायलांगोन नोंथांमोननो। जाथाया दा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसुलपुरनि 1 नाम्बार काटलिगावआवहाय जादों आरोना बे जाथाया। लोगोफोर बेखौ नायग्रोनो हागोन आरोना। जोंनि गामिनिनो बे गथ'नि मुङा नख'र बoro। दायो गथ'आ मोनसे जाब्रबथायजोंहाय दा कन्डिशना बिराद गाज्रि जानानै दङ। गथ'नि कन्डिशना गुवाहाटी GMCHआवबो लांखांबाय गथ'खौहाय। बे न'खरनिया कन्डिशना बिराद गाज्रि। दायो बे गथ'नि बिबुआहाय जदों होनदों आरोना। दा नोंथांमोना बिमानि खुगानिफ्राय मोजाङै खोनासंनो हागोन। आङो दायो आङो मिथिनायखिनिखौ आं बुंनोसै नोंथांमोननि सिगाङावहाय। दायो गथ'खौहाय मेडिकेलनिफ्राय न'आव लाबोथ'नाय जाबाय। दा नोंथांमोना न'खरखौबो नायनो हागोन। न'खरनि कन्डिशना जोबोद गाज्रि। ओमफ्राय नोंथांमोना दा अननानै जि हायो थाइसे हायो थाइनै हायो नोंथांमोना बे गथ'नि मोखांखौ नायनानै अननानै बयबो सापर्ट खालामहरदो। नोंथांमोना बयबो गथ'नि जिउखौ बासायदो आरोना। गथ'आ जेनेबा जोबोद गाज्रि कन्डिशनाव दङ नालाय। दा नोंथांमोना नोंथांमोननि आखायावसो आरो रैखा खालामनाया। दाथ' न'खरा बेबायदि दिहुननो हानाय जेबो लामाखौनो नुहुराखैनो। बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामदो। आं बेखौनो आर'ज खालामो नोंथांमोननि सेरावहाय। दायो नोंथांमोना गथ'नि बिमानिफ्राय मा जामारदों जाथाया बेखौहाय नोंथांमोना मिथिनानै लादो। गथ'नि बिमानियाव दा जों सोंनाय जानोसै आरोना। नै रायजोफोर, दायो जोङो गथ'नि बिमा आब'निफ्राय मिथिनानै लानोसै आरो जाथाया मा जामारदोंमोन। दा आब'आ फंनैसो बुंनानै होदो मानिफ्राय बोरै जानाय। माबायदि जानाय साइकेलजों जादों। गथ'आ साइकेल सलायदोंमोन। बेनिफ्राय जोंबो गैयामोन आरो न'आव आलासि जानो थांदोंमोन। बेनिफ्राय आलासि जानो थांनायाव गथ'खौबो लेंदोंमोन फैयो आलासि जाहैनो होननानै। गथ'आ दिनै थाङा होननानै थाबाय। ओमफ्राय खानाय सिनजानो फैसा बिनायखाय आं हरदोंमोन। खानाय सिनजाखांना फैनानै खर' लोबदोंमोन दंग' दैमायाव। बिफाया लिंबाय आरो आलासि जानो थांनो फैयोमोन। थाबायबा साइकेल सलायबाय नो लोगोफोरजों दसे सलायनानै नादैजों थांनो होनना थांबाय नुयो। ओमफ्राय थांनानै साइकेल फिदिंनायावनो गथ'आ बिदि जाबाय आरो। साइकेला हेन्देला नांनानै सिङाव गुबुन सारहैजोब्बाय माबायाव। गुब्रुदो आरोना बिबुआ सायाव जेबो नुवाखै खिन्थु सिङाव गुब्रुदो बिदि जाहैबाय। मोसौफोराव लांदोंमोन। ओमफ्राय लाबोबाय गिदिरसो होननानै मोसौखौ मेडिकेलाव ओमफ्राय लाबोनानै न'आव दोनफैथ'बाय। ओमफ्राय गथ'आ न'आव दोनफै उदैयानो बोखांजोब्बाय। बिराद लाना थांफिनबाय। ओमफ्राय डाइरेक्ट रेफार जाबाय नलबारि नलबारियाव लांबाय। ओमफ्राय उदैयाव थुना नायबाय बिदि दै गोजा गैया। दैजों थैजों लगायजोबनाय बिसोर हाया आखाइ थिखांबाय। डाइरेक्ट माबायाव हरबाय बिसोरो एमसाव हरग्रोबाय। ओमफ्राय हरबा बेयाव लांबाय। मा बारलां आरो मा बारलां होननानै गथ'खौ खोनाबा थिनहरबाय। ओमफ्राय लाना फैनांगौ जाबाय। जों हाबफैबाय। बे हाबफैनायावबो डाक्टारफोरा मा बार खालायैनि थाखाय जि रागा जोंबाय जि रायबाय जोंखौ। गथ'खौ नोंसोर फिसा लाबोना बासाय लाबोदो होननानै। ओमफ्राय जेबो होनलांनो हायासै दै। ओमफ्राय डक्टरा मा होनहरखो दा माला लिंहरखो? नेक्स्ट अपारेशननि थाखाय दा नेक्स्ट अपारेशननि थाखाय 2 मास मोननैखौ फुरा नेनांगोन आरो गथ'आ साइस्थ' फैनांगोन होननानै। दा जानोनो हायाखै। दा जानोनो हायाखैना माबायदि मा खालायगोन बेफोरबायदि हामलांजोब्बायना? हामलांजोब्बाय। दा बिदिनो सोरनिबा सहाय मोनब्रबा रायजोफोरा एसे अननानै माबा हरनायबा अनसुंथाइ हरनायबा जि हायो आं गथ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअ खोनाखाबाय। सासे उन्दैया साइकेलनिफ्राय गोग्लैनानै साइकेल ब्रेकआ उदैयाव हाबदों होनना बुंदों। जा हायो नोंथांमोना थाइसे थाइनै हेफाजाब खालामबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायलांदो। आं नोंथांमोननो भिडिअखौ फुरायै होना होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिगोन। आंनि भिडिअ खालामनाया एसे लेट जाबाय। मानो होनना बुङोबा बे भिडिअआ फेसबुकआव जोबोद भाइराल जाखाबाय। थेवबो नोंथांमोना आंनि साबस्क्राइबारफोर आंनि भिउवार्सफोरा नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा अननानै हेफाजाब होबानो जाबाय। जाहाथे
बे गथ'आ मोजां देहायाव फैफिनो। नोंथांमोन आंनि भिउवार्सफोरखौ आङो खावलायबाय नोंथांमोना जा हायो हेफाजाब होबानो जाबाय। मोजाङाव लाबोनो हागौमोन बा फोरोंफिननो हागौमोन। बेबायदि आरो गोदो बिराद अपारेसनाव दङ। आं बोरै फोथांगोन गथ'खौ। नोंथांमोना अननानै आंनो अनसुंथाइ हरबानो जासिगोनसो। थाइसे थाइनै जि हायो आंबो सोरनाव मोनगोन सोरनाव मोना बिदिनो नागिरगासिनो दङ गथ'खौ फिसाखौ मोजां खालामनायनि थाखाय। जि हायो नोंथांमोना आं हेफाजाब होबानो जाबाय। दायो नै नोंथांमोना गथ'नि कन्डिसनखौ नायनो हागोन आरो ना। नै उदैखौहाय अपारेसन खालामनानै बाहेरावसो दोननांदो। नै बाहेरावसो दोननांदो जोबोद गाज्रि अबस्था आरो ना। गासैबो जि हायो जोंनि रायजोफोराहाय महिलाफोराहाय जि हायो न'खर न'खर थांनानै रायजोआनो जों अनसुंथाइ होदोंमोन आरो बे न'खरनो गथ'नि थाखाय होदोंमोन। दायो अब्लाबो थोआखै फैसाया बुहुद नांगौ जायो। दा गिदिर अपारेसन मोनसे दंबावो नालाय बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामहरदो दे अननानै। न'खरा जोबोद गाज्रि कन्डिसनाव दं लोगोफोर। रावबो साख्रि मावनाय मानसि गैया आरो रावबो गोरों मानसि गैया नालाय दा न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि। बिमा बिफाया हाजिरा मावनानैसो जायो। दिन हाजिरा मावै मावै न'खरखौ खुंबोदों, फिसाफोरखौ सामलायबोदों खस्थ' मस्थ'यैबाबो।